सारअन्थाइखौ जों सहायनांगोन, बारहुंखाखौ जों सहायनांगोन, सिलाय गुलिखौ जों दबथायनांगोन। मुगैजानायनि मेगनाव जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन, जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन। बुन्दुफोर, नै सम जानानै फैनाय लोगो लोगो जों जोंनि बड'लेण्ड मवाबाव स्टुडिअ'आव आगान होफैलायबाय बुन्दुफोर। दा बुन्दुफोर, गिबियावनो जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि स्टुडिअ'निफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बुन्दुफोर, जोंहा नै दिनै स्टुडिअ'आव दंफैयो हुलादा आर्टिस्ट बिथांखौ जोङो हांख्रायनानै लानानै फैनाय जादों। दा दिनै जोंनि स्टुडिअ'निफ्राय जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आर्टिस्ट बिथाङा दोंसे मेथाइ खोनासंहोगोन। बुन्दुफोर, मेथाइया जाहैगोन जेब्ला जोंनि बर' जोहोलाव बिथांमोना, नङा होमबा, हाथियार लायै लायै दावहा नांदोंमोन आलादा रायजो नायगिरनानै ना उलादा, बेखौ लानानै उलादाया दोंसे मेथाइ जोंनि स्टुडिअ'निफ्राय नोंथांमोननो खोनासंहोगोन। उलादा, अब्ला जोंहा समनिबो एसे आंखाल, ओंखायनो नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'निफ्राय मेथाइनि हाबाफारियाव आगान सुरलांनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। फैसालिनि सेर सेर जोंब्लावनाय अरखिया जों गावबोनायनि, जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन। मुगैजानायनि मेगनाव जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन, सारअन्थाइखौ जों सहायनांगोन, बारहुंखाखौ जों सहायनांगोन, सिलाय गुलिखौ जों दबथायनांगोन। मुगैजानायनि मेगनाव जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन, जोंब्लावनाय अरखिखौ जों खोमोरनांगोन। फैसालिनि सेर सेर मुगैजानायनि मेगनाव जोंब्लावनाय अरखिया जों गावबोनायनि, जों गावबोनायनि, जों गावबोनायनि। जोब्बाय? जोब्बाय। आচ্ছা बुन्दुफोर, बुन्दुफोराथ' मेथाइखौ खोनाबायानो। दा बुन्दुफोरा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो मेथाइया माबायदि, नङा होमबा? नंगौ। दा बुन्दुफोरनि कमेन्टखौ जों नेनानै थाबाय। मेथाइया मोजां जादों, गाज्रि जादों, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बुन्दुफोर, जोबथारनायाव जोंनि स्टुडिअ'निफ्राय फिन खेबसे खुलुमहरनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोब्बाय होननानै फोसावनाय जाबाय। नंगौ।